Welcome back to our Girly Solution channel for Santangman. Today ni जोङो lesson 5 नि सानलुलि जौगाथि थामहिनबा arithmetic progression नि आगोलाव जा मेट्रिक आनजादाव जा कुइसन फैदोंमोन बेफोरखौ जों दिनै नै भिडिअनि गेजेरजों डिसकासन खालामगोन आरो नोंथांमोनखौ आं बुंनो सानो जे नोंथांमोना जुदि बे PDF फाइलखौ नांगौब्ला जोङो डिसक्रिप्शन बक्सआव लिंक होनाय दङ बेवहाय नोंथांमोना थांनानै एप्लाइ खालामनो हागोन तो not only maths नोंथांमोना साइन्सनि नांगौबाबो साइन्सनि एप्लाइ खालामनो हागोन तो थांनानै एप्लाइ खालामहैनो हागोन तो जों दा गोबाव खालामलासिनो जा फैदोंमोन बिखौ एसे नायलांदोनिसै तो जोङो थामहिनबा जों दा एपि होनना बुङोबा सानलुलि जौगाथि होनना बुङोबा जोङो बिनि स्ट्राक्चारा नै बायदि जायो जोंना A1 A2 A3 नै बायदि सिरिज महरै थायो आरोना ओमफ्राय थानानै जोंना गिबि बिदाब होनना बुङोबा नै A1 खौ जोङो मालाबा Aबो होनना बुङो मालाबा A1 बो होनना बुङो बेनिफ्राय जुदि जोङो नैथि बिदाबखौ जुदि दिहुननो नांगौब्ला नैथि बिदाब दिहुननाय फर्मुलाया जाहैबाय जोंनिया A2 = A + D जेराव A आ गिबि बिदाब आरो D आ जाबाय आगोसार फारागथि आरो बेफोरनि बागै भिडिअ जुदि नोंथांमोना रोङाब्ला सानलुलि जौगाथिनि प्लेलिस्ट बानायखाना होनाय दं अलरेडि चेनेलाव ओंखायनो बेयाव थांनानै नोंथांमोना बिनि बुजायनायखौ नायजागोन तो गोबाव खालामलासिनो आं नेखिनाखौ बांद्राय बुजायला तो डाइरेक्ट जोङो कुइसनाव फायनोसै तो नेया होमबाबो आङो जा फर्मुला नांगौ बेखिनिखौ मेनसन खालामना होनाय जादों एशियान बा थिग बिदिनो जोंनि एनटि बिदाबनि फर्मुला बा D1 D2 दिहुननाय माबायदि दिहुनगोन बेनि फर्मुला बेफोरखौ जोङो नेयाव होनाय दंखायो तारमाने फार्स्ट कुइसना जादों जे -1 1 -5 -1 3 7 सानलुलि जौगाथिनि स्निथि बिदाबा मा होनना सोंदों बे 2021 स्पेशल मेट्रिक आनजादाव फैदों बे से नाम्बारनि दा बिनि एन्सारा जागोन जोंनिया 19 तो बे माबायदि जागोन बेखौ आं नेयाव खालामना खानाय जादों स' एपिखौ लिरना लाबाय एपि माने जोंना सानलुलि जौगाथि D दिहुनबाय D दिहुननानै एनि माना जोंना फार्स्ट बिदाब दंखायो बेनिफ्राय A7 आ मा जागोन जोंना फर्मुलाया नेव 7 थाबा नेव 6 जायो A + 60 बायदि जायो ओमफ्राय A नि भेलुखौ जोंना फज'बाय D नि भेलुखौ फज'नानै जोङो केलकुलेसन खालामबा लास्टआव मोननो हाबाय बेनि उनावहाय नेक्स्ट 2 नाम्बार कुइसना फैदों नैबेबो जोंना स्पेशल मेट्रिक आनजादाव फैदों 3 8 13 18 सानलुलि जौगाथिनि बबे बिदाबा 78 बेबो जोंना बिराद इजि 2 मार्क्सनि दङ तो आं नैया खालामना होनाय जादों बांद्राय टाइम लाले आङो श' खालामना होनाय जादों नोंथांमोना भिडिअखौ पस्ट खालामना नायबानो जाबाय आरो PDF फाइलखौ नांगौबा अबभियासलि नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि गेजेरजों मोननो हागोन दा बेनिफ्राय 3 नाम्बारा दङ जोंनिया 3 n नि मा माननि थाखाय 63 65 67 डट डट आरो 3 10 17 बे सानलुलि जौगाथिनि मोननैनि एन्टि बिदाब मोननैया समान जागोन दा बेबो 2021 आव फैदों स्पेशल मेट्रिक आनजादाव दा गिभेन AP1 खौ जोङो होनाय बायदि नेव होनाय बायदि लिरना लाबाय बेखौ ओमफ्राय A दिहुनना लाबाय D दिहुनना लाबाय सिमिलारलि A2 खौ जोंनिया AP2 खौबो लिरना लाबाय A दिहुनना लाबाय D दिहुनना लाबाय जिहेतु जोंना A आरो D आ डिफरेन्ट सानलुलि जौ माबा मा होनदों APS मोननै नालाय तो ओंखायनो फार्स्ट मोनसेखौ A आरो D होबाय ओमफ्राय सेकेन्ड मोनसेखौ आं हमना लाबाय A डेस आरो D डेस ओमफ्राय एकर्डिं टु कुइसन मा होनदों जोंनिया जे मोननै बिदाबनि मोननै माने सानलुलि जौगाथिनि एन्टि बिदाबनि माना जिहेतु जोंना सेम समान तो आङो बेबायदि AP1 n आरो AP2 n होननानै एकर्डिं टु सोंलु बायदि लिरना लाबाय दा ओमफ्राय जोंना APN नि मानखौ फर्मुलाखौ A + n - 1 D फज'बाय इनि फर्मुलाखौ बेवहाय फज'बाय A नि मान फज'बाय D नि मान फज'बाय A डेस नि मान D डेस नि मान फज'नानै लास्टआव एन्डिंआव n नि मानखौ मोनबाय जोङो 13 दा बेनो जाबाय जोंनिया दिहुननो गोनां 13 थि बिदाबानो जाबाय मोननैया समान जागोन आरोना ओमफ्राय दा नेक्स्टखौ नायलाय 4 नाम्बारखौ -4 -8 -12 सानलुलि जौगाथिनि 26 बिदाबा जाबाय मा मोनसेया जागोन जोंखौ सायख'नो होदों 2020 आव फैदों 1 मार्क्सनि तो ओमफ्राय आं नोंथांमोननो श' खालामना होनाय जाबाय एपिआ बेबायदि होनाय दङ गिबि बिदाब लिरबाय आगोसार फारागथि लिरबाय ओमफ्राय A26 आ सिम्पलि जोङो फर्मुला पुट खालामबानो बिनि एन्सारखौ मोननो हाबाय थिग बिदिनो 2020 आव 2 मार्क्सनि फैलायबाय नैबे मोननै अनजिमा गोनां अनजिमानि मोन बेसेबां 5 जों रानजायो दा बेखौ मोन 5 जों बेसेबां रानजायो होनना बुङोबा जोंनिया दा नायदो माबायदि जागोन बियो दा बे 2020 आव फैदों AP = गिभेन ओमफ्राय A होनाय दङ D होनाय दङ बेनिफ्राय लेट होना हमना लाबाय आं एन्टि बिदाबा जोंनिया 95 होना हमना लाबाय आरोना ओमफ्राय 95 एन्टि बिदाबानिया 95 हमना लानाय माने बेखौ हमना लाबाय आरोना जोंथ' मिन्थिया बेखौ जेसेबां पजिसनाव दङ तो ओंखायनो दा AN नि फर्मुला बुट खालामबाय लास्टआव जोंनिया
लास्टआव मानि भेलु मोनखो जों n नि भेलु मोनबाय थ' मोननै अनजिमा गोनां अनजिमानि मोन 18 बाजों सानजायो बा रानजायो सानजायो नङा बेयो रानजायो जागोन आरोना बेयो थ' ओमफ्राय दा नेक्स्ट कुइसनखौ नायदो 6 नाम्बारखौ मोनसे सानलुलि जौगाथिनि नैथि आरो थामथि बिदाब मोननैया फारियै 14 आरो 18 सानलुलि जौगाथिनि गिबि 15 बिदाबफोरनि दाजाब गासैखौ दिहुननो होदों 3 मार्क्स जोङो बेवहाय दा जोंना A2 आ जोंना 14 होनाय दङ A3 आ होनाय दङ 18 दा इनि मानखौ फज'बाय निया फर्मुला फज'बाय A3 नि फर्मुला फज'बाय ओमफ्राय 1 आरो 2 खौ जोङो माइनास खालामबा जोङो d नि भेलु मोनबाय बेनिफ्राय बै d नि भेलुखौ 1 आव फज'ना होबा जोङो a नि भेलु मोनबाय बेनिफ्राय जोंनिया गिबि 51 बिदाबफोरनि दाजाब गासै S51 फर्मुलाया जाबाय बेबायदि जों फर्मुलाखौथ' जों अलरेडि मिथिखागौ एक्चुअली जोंना SN नि फर्मुलाया जोंनिया दा रिडिउस जिहेतु सिलेबासा रिडिउस जादों देग्लाय फैयाबो जानो हानाय अब्लाबो नोंथांमोना खनसे नायना थांजागोन ओमफ्राय नेक्स्टआव नाय 2019 आव फैनाय बे सानलुलि जौगाथिनि 13 बिदाबा जाबाय मा मोनसे बेसेबां जागोन नोंखौ दिहुननो होदों आरोना दा AP होनाय दोङो A होनाय दोङो D होनाय दोङो दा जोंना A30 आ जोंना फर्मुला बाहायनानै खालामब्लानो इजिलि जोङो मोननो हाबाय 19 आव फैदों बे ओमफ्राय 19 नि 2 मार्क्स फैदों नैबे 2 मार्क्स गोनां मोनसे सानलुलि जौगाथिनि 11 थि बिदाबा 38 आरो 16 थि बिदाबा 73 दा आगोलसार फारथि दिहुननांगौ बिराद इजिनि बेबो जोंना दानिनि बायदिनो A11 फर्मुला फज'दो A16 फर्मुला फज' ओमफ्राय 1 माइनास जेब्ला 2 खालामनो हायो होमबानो नोङो D नि मानखौ मोननो हाबाय बेनिफ्राय दा नेक्स्ट नायदो मोनसे सानलुलि जौगाथिनि आगोलसार फारागथिया 7 आरो 22 थि बिदाबा 149 जायोब्ला बेनि गिबि 22 बिदाबनि दाजाब गासैखौ दिहुननो होदों दा D आ जाबाय जोंना 7 A22 आ जोंना 149 होनाय दङ दा फर्मुलाखौ पुट खालामबा जों मोनबाय A नि भेलु लास्टआव मोनबाय दा S22 नि दाजाब गासैखौ जों जेब्ला दिहुननो होयो बेबायदि जों फर्मुला पुट खालामनो मोनबाय थ' आं बांद्राय एक्सप्लेनेसन खालामिनि मिनिङानो जाहैबाय जोंनिया अलरेडि बेफोरनि भिडिअ होनाय दंखायो थ' अब्लाबो नै भिडिअनि बानायनाय टिमानो जाहैबाय जाहाथे नोंथांमोना माबायदि कुइसन फैयो बिनि बागै एसे मिथिहोनाय आरो लोगोसे माबोरै खालामनांगौ बिनि सायाव माने डिसकासन खालामनाय बायदिसो खालामदों बेखौ दा नेक्स्टआ दोङो 1001 बिन्दोनि गेजेरनि जानथाया जाबाय मा जागोन बेयो √2 थ' बेखौबो जोङो नैबे एक्सुवेलि जोंनिया नै मोनसे चेप्टारनि नङा नैबे जानथाया थ' होमब्लाबो लिरफ्लांबाय आङो थ' बे जाबाय जोंनिया कअर्डिनेट जिअमेट्रिनि जागोन बियो दा एनिवे दा गाहायाव होनाय सानलुलि जौगाथिनि 10 थि बिदाबा बेसे दिहुन दा 10 थि बिदाब दिहुननो होदो 10 थि बिदाबखौ दिहुननो होब्ला जोंना AP आ होनाय दङ दिस A1 आ होनाय दङ D होनाय दङ दा A10 आ जोंना बेयाव पुट खालामना होबानो जों मोननो हाबाय थिग बिदिनो नेया आं दिन्थिना होनाय जाबाय कुइसनफोरखौ नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय आरो लिरना लाबानो जाबाय बयखौबो भिडिअखौ पस्ट खालामना लिरना लाबि फरायसा नोंथांमोन भिडिअखौ पस्ट खालामना लिरना लाबि आं बांद्राय बुजायना होनाय जानाय नंला दा भिडिअखौ नोंथांमोना पस्ट खालामना लिरना लाबानो जाबाय अब्ला नोंथांमोना एन्सारखौ मोनगोन आरो बुजि मोनखागोन आरो ना आं इजि लेंगुवेजाव लिरखाना होनाय जादों नोंथांमोना जास्ट लिरनाल'सो लानांगौ थ' बेनिफ्राय बिदि मोनलांबाय थाबाय बेखौ कुइसनखौ आरो नोंथांमोना आं बार होनदों जे माबाखौ नांगौ PDF फाइलखौ नांगौबा नोंथांमोना एसे पेमेन्ट खालामनांगोन 149 रुपिस अनलि थ' दा 149निखौथ' जोंनियाथ' बांद्राय रुपिस नंखाया बेयो बुहुत खमसो ओंखायनो नोंथांमोना जुदि लानो गोसोबा बेखौ पेमेन्ट खालामनायनि उनाव मोननो हागोन थ' नैबे 2016 फैदों बेबायदिनो जोंनिया जोबोर दं 2016 नि 3 जाहैबाय बेनिफ्राय बेफोरखौ नोंथांमोना पस्ट खालामना लिरना लाबानो जाबाय ओमफ्राय दा नैबे 17 2015 आव फैना नैबे 17 नाम्बाराव फैबाय बे ओमफ्राय बिनि उनाव फैबाय नैबे 15 नि 3 मार्क्स फैनाय नैबे कुइसना ओमफ्राय बिनि एन्सारा नैखिना जागोन बेनिफ्राय नै जों 2015 आलासि डिसकासन खालामनाय जों फरायसा नोंथांमोन थ' बेखिनियानोसै दिनैनि बे भिडिअआ नेक्स्ट भिडिअ जों नेक्स्ट चेप्टारखौ थामहिनबा 6, 7 बेबायदिनो थाबैनो लोगो मोनफिनगोन होनना आसा खालामनानै बिदाय लानाय जाबाय स' गोजोनथों फरायसा नोंथांमोन बाय बाय